हेलौ लोगोफोर बरायबाय आंनि गोदान मोनसे भिडिअआव आंनि जौ फाग्ला इउटुब चेनेलाव नोंथांमोनखौ बरायनानै लाग्रोबाय। आं दा नै एसे इन्टारेस्ट मोनसे भिडिअ लानानै फैनो नागिरदों। जोंनि दानि जाखांफुबाय थानाय इउटुबार दारि गैयि हौवाखौ लायानो दारि गोनांखौल' लाग्रा सानसुलिनि बागै सानसुलि ना अनसुलिनि बागै भिडिअखौ नायलांबानो जाबाय लोगोफोर जोबजासिम। आसा खालामो भिडिअखौ नायलांगोन होननानै। फुरा सेक्सि नुखायो जाहैदों, बिराद मोजां सेक्सि हट नुखायोनो। मा बुङो गावखौनो गाव बर' सेंग्राफोर हौवाफोर नायाबानो रावबो नाया बिनि चेनेलखौ। सोरबा हारसाफ्रा बिनि चेनेलखौ नायो नामा? हारसाजों हाबा जाबाय, हारसाफ्राथ' नायथारनांगौना बिनिखौ। दा बर'आसो नायसाबो, मानो नायो हारसा हौवाजों हाबा जानाय मानसिफोरनिखौलाय? नायनो नाङा सेंग्राफोर, नायलांबानो जाबाय गावखौ माबायदि नुयो होनदों। सेक्सि हट नुयोनो। मानसिखौथ' एकदम सोलाग्रा नुखायो। नाय मोजाङै सेंग्राफोर, खोनासं, नायलांबाय था, दिन्थिलांगोन आं नै। नुवाखै? एकदम फान्थाव सोलाग्रा नुखायो देन्जारनो। अनसुलिखौ नायलांलाय माबायदि भिडिअखौ सेंग्राफोर, माबायदि बिनि माबाया हाथाइ खुगा बिनि माबाखौनो हट नुखायो सेक्सिनो। नायलांबाय था सेंग्राफोर भिडिअखौ। बे भिडिअखौ नायबावनै सेंग्राफोर, माबायदि बिनि हट खुगाया माबायदि जायो सोबो बिनि माबाखौ नायलांबाय था। नुवाखै माबायदि जायो? फाग्लासोखा बेनि खुगाया, देन्जारसो। गाज्रि आदसा कमेन्ट बे हरो जाहैदों मानसिफोरा बर' जेनेबा सेंग्राफ्रा। गाज्रि कमेन्ट हा खालामो नङा गाव होमबा गाज्रि ओमफ्राय कमेन्ट थ' हरजालायनाय मा बैसोरो भिडिअ लानानै खर'आसो फैयो, गाज्रि गावनिसो खोथा ना बियो। भिडिअ मेलेमासो लाबोनायनिसो खंख्ला खोथा। ना नोङो मोजां खर'नि लाबोयोबा, मोजां थारफोरासो कन्टेन्ट ससे लाबोयोबा नोङो ससे मोजां मोनगोन। जदलाजोबनाय नामा? नोङो जानला मोनला गाज्रि बे सेक्सि कमेन्टखौ नुयो माबा नोंसोरसो नुयो हट खालामदों, नुयो होननायखौ आं सोरबा फाग्लाया खालामाखै। रागा नोंसोरसो जोंना जायो खर' नामा? गाज्रि, गोसो गाज्रि, बयबो मेगन रागा जोंनाय गाज्रिया थाखायो। मोनथिबाय, आं नोङा। नोङो मोजां कन्टेन्ट लाबोयोबा नोंखौ आदसा सोर बे गाज्रि होनहरनांगौ? मानसिफोरा जेनेबा नोंनि गाज्रि बे कमेन्ट जानला खालामो मोनला नङा होमबा खिथु ओमफ्राय सोमावनाय, बे थ' उथुमाय बैसोरो गोथौ दिन्थिनाय खर'आसो बेखौ सोर गाज्रि मोजां मोनगोन? ना रावबो मोजां मोना। मेलेमासो नोङो मोजां खंख्ला कन्टेन्ट ना लाबोलाय, नोंखौ मोजां होनगोन ना खर'नि होना? थारफोरासो ससे ससे जदलाजोबनाय नामा? दुनियायावनो गाज्रि नुजोबो कमेन्टखौ नोंसोरसो ससियेल खालामदों, मिडिया। नोंखौ आं सोरबा फाग्ला मोजां खालामाखै। होनगोन नामा? नोंनि नोंसोरसो फिसायाबो खर' सुखानाय गाज्रि, नङा, गोसो हारसा गाज्रि, हौवायाबो। मेगन नों गाज्रिया बारा गोबाव गैला मोनथिबाय, र', आं गारजासिगोनसो नोङा। नोंबो। लासैनो बर' हौवाखौसो फस्थायफिनगोन नोंबो। सनिया कुइन बायदिसो जागोन नोंबो। बेनिफ्राय गावखौ सेक्सि गाननाय बिदिनो हट बेफोरबायदिखौ नुला आरोखि। गाव दिनैनिफ्राय फेसबुक पेजाव फैथ'नाय नंला होननानै बुंदों। अनसुलिया सेक्सि गाननायखौ नुथ'नाय नंला नोंसोर सेंग्राफोर। भिडिअआ बेखिनियावनोसै लोगोफोर। मोजां मोनोबा लाइक खालाम आरो कमेन्ट खालाम, साबस्क्राइब खालामना हो, हागौमानि सेयार खालाम। अननानै बर'जों बर'लाय।